TTAADC इलेक्शननि तिप्रा मथा पार्टीनि 7 नम्बर दामछड़ा कचुछड़ा आचुक थाईनि कैंडिडेट देरेन्द्र देबबर्मानो तुई काइसा कतर रैली खाइका तिप्रा मथा पार्टीनि सपोर्टार्स रक और रैलियो तिनि मानजाखा आमचाइनि MLA पल दांशु आकनसं हामबाय नर प्रेस मीडिया रगनो लोकुरगनि बखानिको लोकुरगनि कक आबो जतनो साइमानो बोबाग्रा सारात पारा पारा बाजार बाजार जे कोनो जागाव TTAADC एरियाव बोबाग्रा सारा कोने कक करे लोकनि बुकुनि कक आबोनो कारै नरक टाइप सिनामुसुकै आं सानाय बोसोराव लोगोफोरखौ सर दिनै 500 থেকে 600 বা সাধারণ বাজার নেপাল বাজার রেলিও 500 বড় প্রথমকা অবনো মেসেজ অবনো কাইসা তামহিনাই সিনারিও যে আপকামিং ইলেকশন 12 তারিখনি TTAADC ইলেকশনও টিপ্রা মথা কোপ্লাयंनाय बुबाग्रानो चुं अर जितिरिवै देमसरा कोसरा जितिरिवै बुबाग्रान मुंनो चुं कोप्लाय खलायनाय एवं राज्यनि जे खरकसा जेनेरेल सेक्रेटारि तामिने बिपिन देबबर्मा आंबोनो सानानि मुसुंगो बसाइमिया बिनि व्यक्तिगत वानसुकमा बायाबाके बिनि पार्टीनि अथराइज बा अथरिटी रक बाय वानसुकमा बायदे बर रहजाक जदिও आनि सन्देह दंगो अर बनो जे नाहारनाय रक इ एलाकानि गोबांमा नेटार उ मोसानाय दागि रक बनो अर नाहारमानि आबो बरंनि फादक लाइखा बिपिन देबबर्मा और देमसारा कोसरा न चूज खलायमानि आबो बिनि गलत बिनि भूल जागाव ब चूज खलायके आवश्यक कारण जेटा बड़ आशा मानि जेटा बड़ इमां नुकमानि जे देमसारा कचुसराव शांति प्रिय बररक बास खलायो गोबांमा बसंनि बररक बास खलायो ओ जागाव गोबांमा सुगिया साया दङो बरकनो रां पैसा रिवै फाना जेसा खलायफानो पार उंनाय वानसुखना बरक किन्तु आबो जदि वानसुकै फायंकाकाय बरक बिपिन देबबर्मा और गलत जागाव फायका आवश्यक बिजेपि बदल रक ग्राक खानो कक साइ दङ सर TTAADC हापां सानामाय ने खरांथि सालायमानि बरक तो अलरेडी इलेक्शन डिक्लेयारनि सिगां खुद राज्यनि मुख्यमंत्री 28 आव कोनो मंत्री 28-30 आव बरक तो साल कथां करायहाय बोसात्रात्रा बरक इमां नुंनाय रक आबोनो हंकाकाय वानसार अंकक बाय चिनि हिंकाकाय दुस्वप्न हिनो बुझिखादे चिनि बरक साल रग थोप्रंकाय इमां हामियार नुगिया दिबा बरक इमां हामिया नुगजाखायसै